हेलो लोगोफोर नोंसोरखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थालायबाय। दायो आं जोंनि सिमलायाव थांनो रेडि जादों आरोना लोगोफोर। माने सासे लोगोआ गंसे दखानाव लेंहरगासिनो आरोना। ओंखायनो आंबो ओरैनो थास्लायस्लाय नोंसोरनोबो एसे भिडिअ देखायनो हागोन साननानै थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। भिडिअखौ नायलांदो जोबजासिम आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट बानायनो दाबावदो लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला। आं हारसिंसो आरोना लोगोफोर, ओमफ्राय आङो नोंसिनि लामायाव देखायलांनो हानाय नङाबो जानो हायो। दखानाव मोनोबा देखायनोसै आं एसे, नायलांदो। रेडि जाबाय लोगोफोर, थांसै। नोंसोरनो आं लामायाव देखायलांबाय थानो हानाय नंला आरोना लोगोफोर, हारसिंसो नालाय आङो। ओमफ्राय दखानाव मोनोबा एसे देखायनोसै, नायलांदो। चल' बेजोंनो थांनोसै आंनि स्कुटियानो। ओंखारलांसै बिदिब्ला लोगोफोर। गस्ला बायगोन नामा? बायस्लाबनो हादों जागोन बिदिब्ला। बेफोरखौ लांनानै फानदो गुफुर मोनसे समायो बादला मोनसेखाय आं थांबा मा लोगो मोनबावगोन दा मबाइलबो गैयासो सानदों आङो। आंबा बाजार खालामनानै माबा माबि लाग्रो ओमफ्राय बेखौ नङा बावलाङो बियो। खोनाबो नांगोन आंनो मा सना नांगो झुमका फिसा फिसा होनाङा गोनांथिनो एकदम नै लाइन जों थांदो मानोबाथाय दैजों देरस' लांबानो जागोन मोनफिननाय नङा उनाव दाम खमावलाय दाम खमाव खादों jangan cocok di banci di langkah tanah ini nggak udah bohong karena jadi bukan ada lagi dan dia दायो आङो न'आव फैफिनबाय लोगोफोर। माने भिडिअ आंखौ देखायनायानो जायासै, लोगोफोरखौ ओरैनो एसे देखायबाय। थेवबाबो आं लोगोफोरजों इन्जय खालामबाय, बेरायबाय थाबायबाय आरो बिदिनो लोगो मोनबाय गोबावजों। बेनिफ्राय दिनै आं भिडिअखौ बेखिनियावनो गोजोनसै लोगोफोर। बाय बाय।